खस्थ' मोनगासिनो दङ आरो आइया मिथिबाथ' बांसिनसो दुखु मोनबावगोन। बेनिखायनो नोंबो आइनो खोन्थानाङा। आं नारद नामाब्रा बिनि खोथाखौ बैथिं लांनो खोन्थाया माथो आं। जागोन दे। आच्छा बारु थाबानि लारु फैसा दङना गैयाब्रा नोंनावलाय? दङ मानो? माने आंनाव फैसा गैयाना टम टम ड्राइभारनो होनो। एमएलएनि फिसालालायानो इसिबां दुखिया। साबाय माया साखो दे? नों आंखौ एमएलएनि फिसाला होननानै बुंदोंना बेनिखायनो सादों। बिफायासो एमएलए दा आंथ' एमएलए नङाना। होमबाबो मालाय एमएलएनि फिसालाफोरा बेसेबां स्टेन्डार्डआव थायो। नोंहालाय माथो माने एमएलएनि फिसालाखाय आं माने बिराद स्टेन्डार्डआव थाथारनांगौमोन आरो। बिफायासो एमएलए बिफायासो माहाजोन आंथ' माहाजोन नङाना। बेनिखायनो मालाबा थाबायनांगौ मालाबा रिक्सा गाखोनांगौ मालाबा टमटमाव गाखोनांगौ मिथिबाय? बिमा बिफाया माहाजोनबानो गावखौ माहाजोन साननानै लानाङालै। मालाय गुबुन हादरफोराव नुवाखै? मालाय बिमा बिफाया माहाजोनबाबो गावखौ माहाजोन होननानै लाया। मालाय गावबागाव गावनि आथिङाव गसंहागौ माने। जोंहासो बिमा बिफानि धोन सम्पतिखौ लानानै बिराद दुगा दुगि जायो। बेनिखायनो आङो बिफानि सायाव गावखौ लानानै दुगा जाला। आं गाव माबा मोनसे खामायनानैसो माहाजोन जागोन अब्लासो आं दुगा जागोन दुगा। बेस्ट अफ लाक। थेंक इउ। लाखिदो मोनबाय। आच्छा मोनबाय नामा? So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow. बिदिबाथ' मिनिलायथारो आरो। दुस्थ' आंनि फिसा हिन्जाव। बिदिनो थाबाय थादो। आं दसे मबाइल नायनि। बिराद गोबाव जाबाय आं मबाइल नायनो मोनिया नोंनि थाखायनो मिथिबाय? बेनिखायनो आं दिनै मबाइल नायनि। सोरबा बेखौ बुरखायबाय थानो हागोन आरो। हे गसायम सान्थि। नोंनिफ्राय मोख्रानि बिमायासो साबसिन गावनि गथ'खौ बुरखायनो हायोलै। मा गथ'खौ गाबोबाय थाखोब्रा दाउसो। ओइ सान्थाला नोंहालाय मा नांजाबायबाय थायो? जोंहानि लांगोनायाव फैनानै बाल रागा जोंबाय आं नोंखौ। गथ'खौलाय मानो गाबोबाय थाखोब्रा? आरो नायलाय मायाव जिरायनानै दङ गथ'आ? मोजाङैलै गोग्लैगोन बोरैबा। गसाय नोंजोंबो मा जाबावगोनलाय दाउसो देलाय। दुलुर दाला फिसा हिन्जाव। नुबाय दा बोरै मिनिखाख्लायलायथारदों? आंनो बेखौ बुरखायबायल' थानांगौ बालनि। सिरिबो थानो हाया। गसाय दाउस्रि देलाय आवलुरि मारलै नों आवलुरि। गथ'खौ कि बिदि लोबोराव जिरायहोयो? नै दासो बेवहाय जिरायहोबाय आं। गथ'आ मोजाङै बुरखायदो। आं दखानाव थांनोसै। दे गाबनांला दे दंफावाय। आं उनाव फैलायगोन दे। गाबनांला दे दंफावाय दे। दे आं थांनोसै दे। आवलुरि गथ'आ इसिबां मोजां रायलायो रायलायबानो जायोना। मा नोंलाय गावासो बोरानानै थायो? फायलाय गथ'जों। आं थांनोसै। आं बिनि रायलायनायखौनो बुजियाबा माबा गय' गाला उग्लि उग्ला ग्लबसो होननानै बुङो। गथ' फिसाफोरनि रायलायनायखौ बुजियाबाबो रायलायफानांगौब्रा ना दुमफावाय। नुबायदा बिनि रायलायनायखौनो बुजिया आं बोरै रायलायनांगौ जाखो दे? रायलाय जाम्बि। आरो गथ'खौ मोजाङै ताल ला। आं थांनोसै। गेजेर खबर लाहरगोन आं नोंखौ। मानो दे? गथ'खौ खबर लानोब्रा। दुमफावनि महरै जोनोम जानाय गथ'। अननांगौना जोंहा। बेनिखायनो दुमफाव सनाखौ दागाबो ना दुमफाव। दे आं थांनोसै दे। आवलुरि गथ'आ मोजां नाय। आं थांनोसै। सोरबा बुरखायबाय थानो हागोन आरो खुगा सारुनो। जाथारलायबाय दा बिमाय बायदि।
खौबो आं दौखांथारबायमोन दासो गाबलायबाय आरो गाबनोल' लुगैथारो खोमा मानसियानो खान्दुरिसो नाम दोनगोन मिथिबाय बे बिखुनजोआबो बहा थैनानै दंहैयोथाय बाइकनि फिसौ जगार खालाम होननानै दा फिसौखौनो थालखौनो लाया आंहासो बाले खस्थ' मोनबाय मबाइलबो नायनो मोना बाले बिखुनजो गथ'आ नायफैदो बाले आं हालासै बे बिखुनजोखौ आंखौल' लाहोबाय थायो गथ'खौ बाले बिमाबानो गथ' लाबाय थानांगौ बाले बिखुनजो गथ'आ लाफैदों नोंखौ आं मा होननानै बुरखायबाय थानो दे खाथियावबो फुथ्ला होलायबाय आं फुथ्ला मोनसे गोसोआव फैदों र' बेखौनो बायनानै होफैनि आं गाननांला दे सना फिसा हिन्जाव आं नोंनि थाखाय फुथ्ला लायनानै फैनि दे बांद्राय मिनि नाङा हाथाय रजा जानाय नङा मिथिबाय मिथिबायना नोङो होमबालाय आङो नोंनि थाखाय रायलायग्रा फुथ्ला लानानै फैनोसै दे बाय बाय बिखुनजो नाय फिसौजोआ नायफैदो आं दखानाव थांनि आफि बहा थांनो नागिरदों नोंलाय फिसौखौ गारनानै आं गथ'नि थाखाय मोनसे मोजां बुस्थु लानानै फैनि नों गथ'खौ लाथ'दो दे मानो गथ'खौलाय हारसिं दोनलांनो नागिरखो लानानै थांफा बालि सिगां समावबा फिसौ जगार खालाम होननानै दाबा लानो बादों आयो आं मिथिथारा आं दखानाव थांनानै फैनि आयै मा फाव जाखो बे गावनि फिसाजोखौनो लाफानानै बेरायनो बानाय बिमायाबो जेबो फोरोंथारासै नामा बेनोलाय फोरोंनायालाय उन्दैनिफ्रायनो फोरोंजोबखानाय बियानि नाथाय खोथाखौनो लाया बिराद बुजायबाय आं बियानि बुबायबो खानानैबो बुबाय आङो थेवबो लाया मानोथो बिदि जाथारखो बेलाय आंहासो बदनाम मोनफाबाय थायो बियानि बे माबा मोनसे मावबानो आंनावसो दाया ग्रोब जाहैयो बियानि दे माथो खालामबावनो जिरायदो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फैथारबाय नै मानसियाबो दासो हाथायाव होननानै ओंखारलांदों दे बियानि जेबो नङा आं फिसौखौसो नायनो फैदों दे होमबालाय दे आवरायदो मानो सिरि थाबाय थाखो आफा आं बिराद गोराथार मोनदोंलाय गुनि साननाय फारिखौ आं फरिखायाव लिरनो हागोन ना हायाथाय गुनि साननाय फारिखौ गुनि साननाय फारि एसेबां इजि बेखौनो हाया जाबाय माबायदि गोराब्रा आच्छा सर्टकाट लामाखौ जुदि नोंनो खोन्थायो होमबाथ' नों मालाबाबो गोलाव जार्निखौ बुजिनाय नङालै बेनिखायनो खेबसे जाबाबो जायाबाबो गुनि साननाय फारिखौ फरायजोब आफा बिराद गोरा मोनो आङो गुनिखौनो बांसिन गोरा मोनो आं जिनिखौ बारा गोरा मोनबावासो आच्छा बारु जिनि साननाय फारिया गोरलै नालाय थख' नालाय आफा जि सानजाबसे जि सानजाबनै नैजि जि सानजाबथाम थामजि बिदि जाखायोना आफा बेनिखायनो बिराद गोरलै मोनो आं बे गुनिखौसो रोङालै आं दे खेबसे सान होमबालाय मखस्थ' लानोसै आं गु सानजाबसे गु सानजाबनै जिदाइन गु सानजाबथाम आफा गु सानजाबथाम रोङालै मा रोङा दे रोङा होननानै बेफोरबायदि थायो नामा गु सानजाबसे गु सानजाबनै जिदाइन गु सानजाबथाम नैजिस्नि दे माखासेखौ फरायदो गाब्लु गाब्ला खालामो नामा फरायनायफ्राव गु सानजाबसे गु सानजाबनै जिदाइन गु सानजाबथाम नैजिस्नि गु सानजाब्रै थामजिद' गु सानजाबबा ब्रैजिबा गु सानजाबद' बाजिब्रै गु सानजाबस्नि मा जाखो गु सानजाबस्नि दजिब्रै गु सानजाबस्नि दजिथामसो गु सानजाबस्नि दजिथाम गु सानजाबदाइन स्निजिनै गु सानजाबगु दाइनजिसे गु सानजाबजि गुजि बेफोरबायदि बावबालाय फरिखायाव माबायदि लिरगोन नों बेनोथ' आफा आं बिराद गोरा मोनो गुखौ गुनि साननाय फारियासो बयनिख्रुइबो इजिसिन मालाय आफा खाथियाव फै नैबे गुनि टेबोलखौ नुबाय दा आफा नुबाय फार्स्टआवनो बेफोरबायदि लिरनानै लाखादो बेखौथ' रोंखायो नङा होमबा आफा रोंखायो फिननायखौसो रोङा होमबालाय माथो एबार ओरैबायदि लिरदो नोङो बे समाननि उनाव फारि 1 2 3 4 5 6 7 8 9 होननानै नों बिसिम लिरदो आरो नैबेनिफ्राय लाथिख'निफ्राय नोङो मा होनानै लिरदो ओमफ्राय नै बेनिफ्राय आखौ 1 2 3 4 5 6 7 8 दावखोनानै लिरफिनदो बास जाबायबो दा माथो गोरलैथ' आरो बेखौनो रोङा नामा नोङो जाम्बा बायदि आफा आं साननायफोरखौ जि गोरा मोनोमोनलै
जानांगौ जाखो हिसाब खिथाबखौ 1निफ्राय 10सिम आराम सोलोंलांबानो दानलाय दानख'लायखौ मोजां रोंखायो माथो बाबा आं गिसोगारो मा खालामनानै जागोन होननानै मानो गिनांगौ बेथा खोनासं आं एमाव राजाखौबो बुङो नोंखौबो बुंगोन जों मानसिफोरनि थाखाय मावनानै जानो थाखाय मोनब्रै लामा दं बिनिनो मोनसेयानो जाहैबाय आबादारि गुबुन मोनसेया जाहैबाय फालांगि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आर्टिस्ट माने एक्टर एक्ट्रिस आरो गुबुन मोनसेयानो जाहैबाय दावहारु बे नोंनि सायाव सोनारगोन नों बबे मोनसे लामाखौ लानो नों फालांगि मावनानै जानो ना आबाद खालामनानै जानो ना नोङो एक्टर एक्ट्रिस जानानै जानो ना नोङो दावहारु जानो माने हादरखौ रैखा खालामनो बे मोनब्रै खामानिया जोंनि जिउनि मोनसे इम्पर्टेन्ट बाहागो मिथिबाय जों जायखिजाया मोनसे बाहागोखौ लानानै मावनानै जानांगौ मिथिबाय आबा नोंखौ दा आं दिनैसो साननो रोंदों माथो नों आबाद मावना जानो गोसो गैयाब्ला दावहारु जाहैदो हादरखौ रैखा खालामदो हारिखौ फोथांनानै लाखिदो नङाबा फालांगि मावदो बेफार खालामदो नङाबा फिल्मफोराव एक्टर एक्ट्रिस जादो मेथाइ खनदो नङाबा गिदिर बिजनेसमेन जानो नाजादो बास पलिटिकेल लाइफ नमस्कार बेटा नमस्कार बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था पलिटिकेलाव हाबबाथाय नोङो मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो नों बखि जाखागोन खि जाखागोन नों जेदिनखालि पलिटिकाव हाबबाय ओइदिनखालि नोंहा सुथुरबो थागोन नोंखौ मोजां मोनग्रा मानसिबो थागोन नोंखौ गासैबो मानसिफोरानो मोजां मोनजोबनाय नङा नों जेसेबां मोजां खामानि मावा मानो पलिटिकेलाव हाबबाय नोङो सोरनिबा नोजोराव गाज्रि जाखाबाय सोरनिबा नोजोराव मोजां जाबाय बेनिखायनो नाङा बेटा नाङा पलिटिकेलाव हाबनो नाङा जागोन आफा आं हाबा पलिटिकेलाव ए हुइना बाद लांजाय टेम्पार बाद होमबालाय आफा आं पलिटिकाव नोंनि आइडिया होनाय बायदि आं खालामसिगोन आच्छा मोजांनि बाथ्रा दिनै देवबार ना हांग्रिमोनदिखौ लानानै बहाबा बेरायहैनोसै ओइ सोर फन हरलायखोब्रा सुटिनि दिनफोरावबो हेलौ ओइ महाराज आं बिराद गिदिर खैफोदाव दङलै साला स्वार्थ'फोरा मा जालायखो नोंहालाय आं गिदिर खैफोदाव दङलै महाराज आंखौ बासायफैलाय ओइ साला दोन डिस्टार्ब खालामहरनाङा आंखौ दोन बाप्पा ओइ मा एसे गाज्रिलै बे महाराजाया बेनिफ्राय हेफाजाब बिबा लाब गैया बेनिखायनो हापांखौसो बुंहरनांसिगोन आं हेलौ हापां हेलौ सोर बुंदों आंसोलै हापां मा मालायनि नाम्बार बे फन हरलाबायोहाय थुफिराम ओमफ्राय मा जाखो नोंना बिहु जानाया दा बुंसैलै बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय आं होमबालाय दोननोसै आं बाप्पा ओइ आंखौ खैफोदाव गोलैनाय नुनानै नों फनखौ दोननोसो नायगिरबावबाय माथो नोंनि खैफोदाव आंबो थाफानांगौबा आंहाबो लससो जागोन बिदि नङालै हापां नों आइजो माहारिनि जानानै खामानि मावो ना ओमफ्राय माथो जाखो दा बे आइजो माहारियानो आंखौ किडनेप खालामनानै दोनफैदों नोंहाबा मा दुस्थ मावनानै लादों हामदोंहाय बिदि नङालै सासे बुरै हिनजावा आंखौ हाबा खालामनो नागिरदों मा नंगौना नङा नंगौलै नंगौ नंखाय सानदोंबा आफानाव सोंहैथां आच्छा दा बहा दं नोंलाय माबा दोनखुमाफारा टाउनाव दंफैयो आं आयौ गामिनि नामाबो दोनखुमाफारा थालायो आयु आया जाबाय थानाङालै आंखौ थाब लांफै हापां आंखौ थाब लांफै हिनजावफोरखौ लानानै जाबाय दे ओमफ्राय नोंनि फना मा जाखो मा किडनेप खालामजानायाव मालाबा फन थायो नामा आच्छा बे नाम्बाराव फन हरबा मोनगोन दा औ मोनगोन थाबल' फैदो आच्छा दे थांगासिनो मा जाबाय दे बे थुफिरामाबो माने रावबो सान्थियैनो थानो मोना मोनसेनि उनाव मोनसे जातसो सोर हिनजावजोंबो लांदालायखो बियो माखौ मिनिखो हारसिंलाय माबाहाय थुफिरामा सोरबा बुरि हिनजावजों किडनेप खालामजाबायनो धोद मा गोदाव सोरावलै गोदाव सोराव नङा थुफिरामा किडनेप खालामजामारबायनो आंखौ लायनो लिंहरदों हिनजावफोर लानानै हायोबा आंखौ दोनलांलाय मा जायगायाव माबा जायगानि नामानो दोनखुमाफारानो आच्छा मानसि लांनानै दोनखुमाहैलायबाय थायो नामा थिगबो गैया आरो दोनखुमा हैयोबो जानो हागौ बेनिखायनोथ' दोनखुमाफारा आच्छा दे ओंखारबानो जाबाय आंबो थांनोसै जागोन दे आं लोगोफोरखौ सानैसो फन खालामबावनि आच्छा गारियाव नेगासिनो आं थुफिरामाबो मा जाबावगोनथाय जारलासो मोनबाय आं बिहाबो जा जाबाय थायो जाथि आंबो थांगासिनो दङ दे औ खामानिफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय मिस्ट्रिफोरखौ आया मा जाफैलायखो बेलाय गैला गारिनि हेडलाइटआ बायबाय बियो गारिनि हेडलाइटखौसो नोंहा टेनसन जादों आयो नुवाखै आं एक्सिडेन्ट जानायखौ दे सिखारदो मानसिया सिखारनो हागोन हाया खिथुआ साजोबदों आयो सिखारनायनिसो दावराव आच्छा दे स्कुटिखौ आं साइड खालामगोरनि माबायदि जायगायाव गारिफोरखौ दोनोथाय लामा जिंफोरावलाय मानो दोननांगौ जाखो गारिखौलाय आंथ' मोजां जायगायावनो दोनखादोंमोन गारिखौ नोंहासो माबोरै सौदावला फैखो बाथामा सिरिथा आंनाबा थाफायानो बुगाजोब्बाय आयो नोंहा आंखौसो दाय होदों बालि आयौ गारि सायावलाय मानो जिरायनानै थाखो नोंलाय नोंहा नोंनि फिसायनाव सोंबानो जाबाय आरो नोंनो खोन्थानानै लालाय बाथामिस नाजिबुदां गारिखौ बेफोरबायदियाव दोनो आयो न'नि सिथ्लाफोराव दोनहैनो हाया आयो मानो लामा जिं दोननांगौ जाखो आंहासो सौदावनानै दा थाफायानो साजोबनानै दङ बालि गारिखौलाय माथो मोजां जायगायावनो दोनखादों नोंहासो सलायनो रोङाखै दा गारि
गारि दोननायखौसो दाय जाबावदों। गारि सालायनो रोङिफ्रा जेब्लाबो कमप्लेन होखायो। सिथ्लायाव दोनबाबो न' सिङाव दोनबाबो नों बायदि मानसिया सौग्रुहैखागौमोन। बालनि बाला बुङाहाय दानो गारिनि ग्लासखौ सेफायजोबलांगोन आं। सेफायलाय माबायदि सेफाय नायनि आंबो नोंनि स्कुटिखौ खांख्राइ बिखबखौ बोरै देफ्लङो बिदिनो देगोन आंबो। फाग्लि मानसिजों नोंबो फाग्लि जाफागोन नामाब्रा? साजोब्बाय। मायावथो थांदोंमोन नोंलाय? ओमफ्राय गथ'आलाय? गथ'आ न'आव दङ आइ। ओमफ्राय आं बाजाराव गथ'नि थाखायनो बुस्थु लायदोंमोन। जि गाबो गथ'आ। एवा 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 नंनायनि। होमबालाय थौदो नोंखौ न'सिम दोनलांनोसै जों। स्कुटिया थाथ'थोंसै। आच्छा नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों? मोनसे खामानियाव ओंखारलांनो नागिरदों। आंबो थांफागोनहाय। मानो नोंहा गथ'आलाय? गथ'नि थाखायनो आं नोंसोरजों थांफागोन। गथ'आ आंखौ जि डिस्टार्ब होयो मिथिबाय ना? गावनि भाषानि जि मा रायलायो आं जेबोखौनो बुजिया। गावजों रायलायाबाथाय गाबो, गावखौ बुरखायाबानो गाबो। बिथिंजाय आंहा मबाइल नायनोनो थालाङो। आयौ बिमा जानानै नों बिदि बुंबाय? बिमा जाबाथाय गावनि लुगैनायखौबो दसे समनि थाखाय दोनथ'नांगौ जायो। देनां गथ'फ्रा देरबा नोंनि गोसो बायदि खालामबानो जाबाय ना? दा गथ'आ देरजासे बुजिजासे गथ'नि पसन मथेनो मावनांगोन नों। दरखार नाङाखै होनबानो जागोन नामा दावसो देलाय? सासे गथ'खौ जोनोम होबाय जेब्ला बिमायालाय दायथ' खालामखानांसिगोन ना। मा दायथ'ल'हाय बेफोरखौ अननाय होनांगोन। आं बायहाय बालि मबाइलबो नायनो मोना मानो मोना हराबो जि एवा गाबबाय थायो बाल। आं बाबायसो बेनिखायनो। हा बिमाफोरालाय बेफोरबायदि खस्थ' खालामखानांसिगोन ना। बिफायालाय मानोथो सेल उन्दुना थायो? बिफायालाय खाखिया आरो जेन आंल' हारसिं जोनोम होदों आरो आंल' हारसिं गथ'खौ खांदों आरो माने गथ'खौ बानायदों आरो। बिफायाबो नायफानांगौ बाय बिमायाल' जोनोम होआखैना। हा नोंहा बुंबानो जाबायना बम्ब्रखौ मालाय नायगोन। बाल्लावबो नाया बम्ब्रआ खिथुथिं हां लागोन ओमफ्राय ग्रद होननानै उन्दुलांबाय थागोन। बिथिंजाय फिसाजोआबो एवा बिफा फिसाजों लोगो नांनानै आंखौ जा खस्थ' होदों मिथिबायना? जियानो जादोला आं नोंसोरजों थांफागोन। बिदि जायो नामाब्रा गथ' थानायफोराव? जोंबा बेसे गोबाव जागोन? नंगौथ' आरो जोंबा बेसे गोबाव जागोन आरो गथ'आ बे समाव आहार उखैनानै गाबोब्ला? बेबो मोनसे। होमबालाय उफाय गैयाबाबो न'आव थांनोसै आरो। ओमफ्राय गारिया मानो लांफैयासै? दावसो देलाय स्कुटिखौ मानो लांफैयासै? मानसियानोथ' माबायदि जाबावगोनलै बियो? बिदिनो थासिगोन नामा? बेलाय बहा सोलायबावनो बिदिनो थासिगोन बियो। आच्छा दे थौदो। जोंलारि मा आखल बेलाय? मालायनि जाबाय थानायखौ बेफोरबायदि सेनो हामा। जाबाय सेनो हामा। एफाग्राब बुजिनाय हिनजावबा आइनि ओंखामनि थोरसिखौ मानो सेनो नागिरदों? मा होनदों नों जोंलारि? आंखौ मिन्थिया सानदों नों? आं गासिबो मिथिबाय। नोंनि थाखाय आफाया बिराद टेनसनाव दं मिथिबायना? आरो नोङो गावनि बिब'नि खोथाखौ सानासै? नोंसा नोम्बोसोनस्रिया दा गावनि जानो लानाय मेथाइखौ सेख'नायखायसो मिथिबाय नों? जोंनि जाबाय थानाय ओंखामनि थोरसिखौ सोरबा सेख'नानै जायोबा जोंनि उदैया मा जायो? जोंनि गोसो गोरबोआ बेसेबां दुखु मोनो? थिग बिदिनो नोंबो साननांगौ। मालायनि ओंखामनि थोरसिखौ सेख'नानै जायोबा माबायदि मोनो बै मानसिया? मालाबाबो गावनि गोसोनि खोथाखौल' दासान, मालाया मा सानो बेफोरखौबो साननांगौ। बिनि सायाव नोंनि बिब'बावसो। मादै फामे नों लोमजादों नामाब्रा? मानसियालाय मा बोराय मानसिखौसो गोसोलाबायखोब्रा एसेबां समायना साइज मानसिया? मानो होनोब्ला गुमै सन्थला बायदि बे बुहुमाव रावबो गैया। एसेबां हौवाफोर दङ गासिबो मोथ्लोबि गोजा। होमबानो नों जोंहानि आफाखौ गोसो थोगोन नामा? नों बिमादैखायसो गबायहाय। बिमादै नङामोनब्ला मा खालामगौमोन आंखौ जोंलारि बिमादै नङामोनबा? आफानिफ्राय गोजानाव था। नोंनि थाखाय जुदि आइ आरो आफानि सोमोन्दोआ बायोना आं हले जेबो मिथिनाय नङा। मालाय मादै एसेबां समायना हिनजावा बेफोरबायदि आलाय सिलाय जानो? माने गावनि गोसोखौ आलाय सिलाय खालामनो हामालै मादै। नोंहा बिराद गोजान लामा हान्थिबावनांगौ दङलै मादै। बेनिखायनो मोजां सेंग्रा नायनानै गोसो थोनानै थांबानो जाबाय। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। उल्टा नोंखौ हेफाजाबसो होबावगोन। माथो नों जायखौ गोसो थोयो बेजोंनो हेफाजाब होगोन जों। नाथाय आफाखौल' बेफोरबायदि दाखालाम। नङाबा आइया जोबोद दुखु मोनगोन। जों दासिमबो आइनो खोन्थायाखै। आइया जुदि मिथियोब्ला गावनि असे बिनानावानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों होननानै मिथिब्ला आइया गावखौनो निमाहा होनो हानाय नङा। बेनिखायनो नों खोथाखौ सान मादै। नों एसेबां सेल्फिसथ' नङामोन मादै। गावनि गोसोनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय मालायनि गोसोखौ दुखु होनो नोंथ' बेफोरबायदि नङामोन। मोजां मोननायाव मालादि मा जालाङो रावबो मिथिया। बाद हो बेफोरखौ जेबो मिथिला आङो। जायखिजाया आफानिफ्राय गोजानाव था। मादै गोसोखौ बेफोरबायदि दा खालामसै। साननैसो बहाबा बेरायनो थांगोन मादै लोगोफोरजों। गोसोफोरखौ एसे मोजां मोनो खोमा। नङाबा माबा मोनसे खामानि मावदो नोङो। न'आव जिरायनानै थाबाय थाबा मानसिनि दिमागा गाज्रि जायो आरो बायदिसिना गाज्रि सानफ्लाङो। बेनिखायनो माबा मोनसे मावदो नों मादै। मा मावनो आंलाय? खोनासं मादै बे बुहुमाव साक्सेस जानो थाखाय मोनब्रै लामा दं। मोनसेयानो जाहैबाय आबादारि, गुबुन मोनसेयानो जाहैबाय आर्टिस्ट, आरो गुबुन मोनसेयानो जाहैबाय दावहारु, आरो मोनसेयानो जाहैबाय बिजनेस।
बे मोनब्रैनि बिथोराव माबा मोनसेखौ सायख'नानै नोङो दावगालांनो हायो। नों आबाद मावनानैबो नों साक्सेस जानो हायो। जेरै पान्जाबनि आबादारिफोरखौनो नाय, बेसेबां माहाजोन मालाय आबाद मावग्राफ्रा। आरो आर्टिस्टखौथ' मिथिखाबाय दा, एक्टिं खालामनांगौ नङा होमबा? नों एक्टिं खालामनो रोङोबा नोङो फिल्म लाइनाव हाबहैदो। जुदि नों बिजनेस एबा फालांगि मावनो गोसो जादों, फालांगियाव गोसो होदो, बेवहायबो साक्सेस दं। आरो जुदि नों हादरखौ रैखा खालामनो गोसो जादों, अब्ला दावहारु जादो, दावहारु। बे मोनब्रैनि थांखिनि बिथोराव बबेबा मोनसेखौ सायख'ना लानाया मोजां। अब्लानो जों साक्सेस जानो हायो। मिथिबाय मादै? आरो आंनि आफाया बुंदों, बाहेरायाव ओंखार, सोरजोंबा थगायजानोबा थगायजा। गले गले जेनबाय था आरो उथिफिनबाय था आरो जेनबाय था, अब्लाबो न' सिङाव जिरायनानै दाथा होननानै। मिथिबाय मादै? नोंबो माबा मोनसे खालामनानै साक्सेस जादो। मा मालायनि हिनजाव गोनां गथ' गोनांखौसो फसायखोब्रा मादै? मालाय नोंजों समाया। आखु जि अलसिया टाइपनि सिख्लाफोरासो मालायनि सायाव जानो लुगैयो। हाबा जाखांनायबाबो उनफिननानै थाया। बेनिखायनो मादै, साक्सेसखौ मालायनि सायाव नङा, गावनि सायाव खालाम। नों जुदि माहाजोन हौवा लाबाय, नों जेसेबां साक्सेस जाया मानो, हौवानि नामासो फैबाय थागोन, हौवायानो माहाजोनखा मालाय होननानै। नोंनि नाम मालाबाबो फैनाय नङा। नों देनां माहाजोन हौवानाव थांनानै जुदि नोङो बेफार फालांगि मावबाय, अब्लाबो नोंनि नामा फैखानाय नङा। हौवानानो फैसा थाखा दंखायो होननानैसो नोंखौ बुंगोन। बेनिखायनो सिख्ला समावनो मावखा जेसेबां हायो। मिथिबाय? आरो आदै सन्थलानिफ्राय गोजानाव था। एमाव राजा आरो जोंलारि, नोंसोर सानैया आंनि इसिबांबा उन्दै, सानैबो आंनि बियादै फिसा। थेवबो नोंसोरसो आंनिख्रुइ बेसेबांबा गियान गोनां। दिनै जोबोद मोजां मोनबाय जे आंनि बियादै फिसाफोरा बेसेबां मोजां। गड ब्लेस इउ फिसाफोर। आं नोंसोरनि खोथाखौ मोजाङै सानसिगोन। हुइना बाद लांगायथों बाद। दे होमबालाय नोंसोर जिरायथ'दो, आं नोंसोरनि थाखाय माबा मोनसे लानानै फैनि जानो। अके। सोरमोन नोंसोरलाय? आं आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट। आरो खोनानाय बायदिब्ला नों बेवहाय सासे सेंग्राखौ किडनेप खालामनानै दोनदोंनो? आं रावबो सेंग्राखौ किडनेप खालामनानै दोनाखै। बेफोरबायदि नंखाय रादाबखौ लानानै आंनि न'आव मानो फैदों? आচ্ছা, थफिरामा गैया होमबा नोंसानि न'आव? थफिरामालाय आंनि जानो गोनां हौवासो। होमबालाय नों थफिरामखौलाय मानो लाखिनानै दोनदों? बेनो नों फनबो होआखैनो आरो बेखौ न'आवबो थांनो होआखैनो माथो? आंनि जानो गोनां हौवाया आंनि न'आव थाफैथ'नायालाय माथो जाखो? होमबाबो बिनि गोसोनि एगेन्सै नों बेफोरबायदि खालामनाङा ना? हौवायानो जा हिनजावानो जा, नों रावखौबो जबरदस्ति खालामनानै हाबा खालामनो हाया। आंलाय थफिरामखौलाय माला जबरदस्ति खालामखो? बिनि बिफाया आंजोंनो हाबा होनो नागिरखादों। अब्लाबोथ' थफिरामा नोंजों हाबा जानो नागिराखैना? नों थफिरामनाव सोङाखैना? बिफायानो होनो नागिरबायबालाय थफिरामनिलाय खोथा मानो नांबावगौ? मानो नाङा जानो? थफिरामासो रायजो जागोन। होमबा नों माबोरै बेफोरबायदि हाबा खालामनो हाखो? बिनि सायाव नों सासे हाबा जाखानाय हिनजावबावसो। थफिरामा जाबाय सासे हाबा जायै सेंग्रा। थफिरामखौ गावनि न'आव थांनो होदो। ओहो, थफिरामा जेब्लासिम लोमजानाया हामा अब्लासिम आं बेखौ न'आव थिनहरा। थफिरामखौ खेबसे लिंहरनो हागोन नामा? हाबां, आं बेवहायनो दङ, नै आं बेवहायनो दङलै। आरो नोंसोर फैबाय, मोजाङानो जाबाय। ओइ थफिराम, नों माथो हाबा जासिगोनबालाय? ओहो, आं जाया। माथो जासिगोननो? हाबानि कार्डआनो माथो रेडि जाबावबायबालाय? बाप्पावै, माला रेडि खालामखो? थगायदोंसो थफिराम, खालामथ'वाखै। थोद, आंखौ लांनो फैदों ना एदावनो फैदोंब्रा? ओरैनो बुंदों आरोहाय। ओमफ्राय दालाय माथो खालामो? हाबा जामारो ना थामारो? आं थांगोन र', आं गाहायाव फैगासिनो। नुबाय दा, थफिरामा हाबा जानो गोसो गैया। हाबा जानो गोसो गैयैफोरखौ नोङो जबरदस्ति खालामनो हायाथ'। बांद्राय नारा नाथा खालामनानै हाबा लायोबाबो उनावहाय सान्थियै थानो मोननाय नङा। नों सैथोखौनो बुंबायलै हाबां। ओइ क्लिअपेट्रा, आं नोंजों हाबा जानो हानाय नङालै। नों दुखु दामोन दे। मानो दुखु मोननांगौ आंलाय? नोंनि नोमफेनो आंजों हाबा होखागोनबा नोंखौ? बिदि नङा, फैगोन जोनोमाव आं नोंखौ जेरैखि जायाबाबो हाबा लागोन। फैगोन जोनोमखौ आं फोथाया। हाबा लानोब्ला बे जोनोमावनो ला। आं फैगोन जोनोमाव नोंजोंलाय मानो हाबा जाबावनांगौ जाखो? बेलेग हौवाजों हाबा जागोन आरो। होमबाबो आं हानाय नङालै। हाबां, थौदो थांनोसै। आচ্ছা, नोंनि मुङा क्लिअपेट्रासो? नोंहा मा जायो बेखौ जों मिथिला। जायखिजाया आं दा थफिरामखौ लानानै थांनोसै। थफिराम, नों थांनो गोसो जादोंबालाय थांदो, नाथाय नों आंनिसोखा। क्लिअपेट्रालाय नामा नामाबो? मालाय हाबा खालामो थफिरामखौ। धोद, बांद्राय मिनिनांला हाबां। मानोथो जाजाबाय थायो बे थफिरामा? बुरि फिसाफोराबो साथाम गोजोनलायनो मालाय। मिनिनानै लाखा। नोंखौबो सोरबा बोराय हौवाया गोसो थोबासो। हाय, सिरिथा रायखांनांला। आच्छा, नोंखौबो सोरबा बोराय हौवाया गोसो थोबाय होमबा? हाय, सिरिथा, रावबो गोसो थोआखै आंखौ। गोसो थोआ जागोन। नोंखौबो माथो सोरबा बोराया गोसो थोदोंमोननो? जाबायलै, जाबाय। जा जानानै थांबाय। हाय, सासे बोराया गोसो थोलाबायनो नायदोंमोन आंखौबो। गोदनासो फबनानै दोनजादों आंजों। होमबा आंबो बुरैखौ गोदनासो फबनानै दोननोसै नामाब्रा? बिनि फिसाला गेदेरा खाथारथारलै। आयौ, गिबायबो आरो नों गावनो एसेबां दाखुवा। आरे, हारसिंबा गियाब्रा। जुदि बियो लोगो नांनानै आंखौ बुफैयोबा आं मा खालामनो हानांगौ जाखोब्रा? साउथ इण्डियानिथ' हिर' नङाना आं। होमबालाय माथो, हाबा खालामदो आरो नोंहा बुरि हिनजावखौ समायसोगारगोन मालाय। होद, हाबां, जानला माला बुंबाय थानालै। नामाबो क्लिअपेट्रालाय नामा?
ओइ नाजि बुदां गारिया लाखिदोलै नङाबा आं दरजा खेवनानै बारजुमसिगोनसो र'लै र' बेवहायनो लाखि बेवहायनो आच्छा दे दाउस्रि देलायमोननि लांगोनायाव लाखिना होनोसै आं दाउस्रि देलाय मालाय गथ'बो मोनबाय बाप्पा ओइ नंगौ नामाब्रा नंगौ मालाय नामखौबो दुमफाव दोनदों आच्छा दुम्फावानो जोनोम लाफिनबाय नामाब्रा माथो थिगहाय समासो मिथिसिगोन आरो होमबालाय लाखिदो नायनोसै आं दाउस्रि देलायनि गथ'आ माबायदि आच्छा ओइ सान्थोला आंनाव फन खालामनानै सोंहरबाय थानाङा बायनि आंनि फिसा आं नायगोन नाया मिथिबाय बाथामिस देवबाला मानसिजों बिदि रायलायो फाग्लि होमबालाय मानोथो सोंहरबाय थायो आंनावलाय आंनि गथ'खौ गावनि गथ' बायदि मानो सोंहरबाय थानांगौ दे हा नोंहा लानो रोङा नालाय सोंहरदों आरो हा खामानिखौनो मावगोन ना मावा नोंलाय गथ'खौ खांबाय बिमा बायदि थानांगौआलाय मानि उदां बेलाय नै गारिखौबो गारनानै फैबावलायबायसोनो नायबाय थाङा बालै बेसे खस्थ' मोनदों आंसो मिथिगौ दा बाल बेवहाय बिखुनजोआबो नाया गथ'खौ आंल' बाप्पा ओइ गथ'आ ना गाबो बिमायासो बांसिन गाबो माथोलाय दाउस्रि देलाय बाथामिस आच्छा लोगोफोर गाबोननि एपिसोडआव लोगो मोनलायनोसैलाय गुड नाइट गुड मर्निं एन्ड गुड नुन बाय